खुलुमका जतनानो जों दिनै 10 मजलिसपुर एसेम्बली कन्स्टिट्युन्सि नंगै कायसा बाइक थाङै दङ जों वाइट टेप बाय लय जिजाक जों जतन साइमानो जों अरसिमिया बेबाक थायोनो जों बाइक खेने चेंजाक अलरेडि दिनै मान्दाय ओङै दङ सिमना ओङै दङ बहायनो जों 10 मजलिसपुर नि तिनार गोबां सिगलार दङ बिसेसकै वाइट टेप रक जों दिनै जे बसकां जे दिल्ली अभियान abona awareness khanyani plus the main demand the main issue sini greater Triplaland abono जों तेबो बुनि बसां कतर का कुवारनानै नगद नगद सगैरनानै गामि गामि सगैरनाबो जों बाइक खेने थाङै दङ आंबो को कजारा मुसंगो जों हानजान बिसिंतै सिनि डिमान्ड greater Triplaland जों टुबनाय सिन बुबाग्रानि नासिक मुं बा सिन बुबाग्रानि जे लिडारशिप निंगै आबागे आं जतन को कजारो दिनै मिडिया थरतै ताबो जिन तेरमथ जारा हायाको आ रिक्वेस्ट खायो कोयो जिन बुबाग्रानि निंगै थानसानि मारि निंगै फाइलायदि जों कजा कुफुर कखांहा जराया जों थानसां सिन 1 लास्ट 5 सिन पाइथाक जबा greater Triplaland नि बागै जों जमा खायनाय हामबाय तिनी 10 मजलिसपुर ब्लॉक नि अंडराव तिनी बाइक रैली विशेष क्लास सिकलार नर नुबाय खना खूब उत्साह वातै हियावै तिनी फैलेका कारण जातिनि संग्राम मान फाइना आदाय खायनानि उन संग्रामनो वातै नि ताई आसु तंगलिया आबम बागै सारा त्रिपुरा राज्य चलि दङ दिल्ली अभियान थानायनि सिगां सारा त्रिपुरा सिनि बाइक रैली पाइ थानाय आबम परे जों दिल्ली रवाना थानाय आबम बागै ताबो जे बररक ताबुगो greater Triplaland होइतसे रक बरनो जों तागबो गबगो नर फाइदि जों greater Triplaland तुबनाय greater Triplaland जों तुबियासा ताइ रेस क्रिकेसिनि कुन रेस तंगलाक सिनि सारा त्रिपुरा गनाङै सिनि ए जे greater Triplaland आन्दोलन चेंगिरि जाखा एवं ताइ थागलिया जे तागबो आईपीएफ तिनि तंनाय रक कांग्रेस बीजेपी हिनि तंनाय सिगला चालाय रक बरनो कबगो नरग जातिनि संग्राम फायै नरगबो सरिजिम फाइजिदि जों आशा खायो सिनो बाइक रैली सक्सेस होनाय एवं काम फोरोंखायनो पाइनाय जों आशा बिसार दारबिनो आन किसा कक सामानो पाइरिखा